Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally SSC GD exam दिनैनिफ्राय जाबाय 10 जानुवारिनिफ्राय स' माबादि कुइसन फैयो गोबां मिथिनो लुबैयो आं बेखायनो नोंथांमोननो जाहाथे इनफरमेसन होनो हायो स' बेनि थाखाय आपडेट लाबाय आरो लोगोसे दिल्ली पुलिसनि काट अफ मोनसे अफिसियेल नटिस जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल साइटआव दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना हेड कनस्टेबल दिल्ली पुलिसाव दाखालि जायफ्रा एग्जाम होदोंमोन दा फाइनालि बिनि एन्सार किस होबाय स' बेखौ नायनोब्ला नोंथांमोना नटिसाव क्लिक खालाम दा बे नटिसाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा मोनसे PDF फाइल फैगोन अके दा बे एग्जामा जादोंमोन नोंथांमोना डिसेम्बरावनो जादोंमोन 28निफ्राय दा बेयाव फाइनालि नोंथांमोना काट अफ नायनो हासिगोन आरो स' नोंथांमोना बेखौ नायनानै डेटआ जाहैबाय नोंथांमोननि टाइमिंआ स' डेटआ जाहैबाय 10 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 24 जानुवारि स' बे लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बेनिफ्रायनो डाइरेक्ट अपेन जागोन गाव गावनि आइडिखौ होनानै रल नाम्बार एबा नोंथांमोननि रेजिस्टार आइडिखौ होनानै नायदो बेसेबां नोंथांमोना मोनखो बा पास जादों एबा जायाखै स' बेनिफ्राय दिल्ली पुलिस हेड कनस्टेबल बेनिफ्राय लोगोसे गोबां साख्रि दङ जेरै कनस्टेबल EMTS दा फारि फारि फैथारसिगोन SSCनिफ्राय स' बेनिफ्राय SSC GDआ एग्जाम जाबाय नङा होमबा दिनैनिफ्राय जागायबाय दा बेयाव माबादि कुइसन फैदों नोंथांमोनाहाय मिथिनो लुगैगोन माबादि कुइसन फैदों स' लोगोफोर नोंथांमोना GK लेभेलाव थ' नोंथांमोना मोजां नायनांगोन मेक्सिमाम GK फैदों एबा मोजां GK फैदों देन बे जाबाय कारेन्ट एफेयार्स नोंथांमोना लेटेस्टखौ नायबानो जाबाय स्पर्ट्सनि बागै नायनांगोन बेनिफ्राय एवार्ड्स मोननायफोरखौ नायनांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि आपकामिं माखासे डिटेल्स दङ जिअग्राफि नेसनेल जिअग्राफि पलिटि बेफोरखौ मोजाङै नायनांगोन एन्ड मेथ्सआ स' नोंथांमोननि मेथ्सआ प्रफिट एन्ड लस बेफोरबायदि मोजां फैदों टाइम एन्ड शेड्युल बेफोरबायदि फैदों स' बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां नायो प्रेक्टिस खालामो जेसेबांनो हायो नोंथांमोना कारेन्ट एफेयार्सखौ नलेजखौ लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेखौहाय लायो आरो लोगोसे कान्ट्रिनि केपिटेल्स फैदों बेखौ जाहाथे नोंथांमोना गोसोआव लायो दा बेफोरनो फैदोंमोन आरो लोगोफोर SSC GD कनस्टेबलाव एसेबां गोरा फैयाखै थ' बेखायनो नोंथांमोना बे 160 एग्जामाव थ' नोंथांमोना 60 एबा 55 नोंथांमोना टारगेट खालामथार दा हमना ला 60 लानोबा स' नोंथांमोना जास्ट 30 कुइसन हाबानो 60 मोनो अके 30 कुइसन हाबानो नोंथांमोना 60 मोनो मोनसे हाबानो 2 नालाय स' नोंथांमोना 60 मार्क्स लानो नाजाबानो जाबाय अके 30 कुइसन नोंथांमोना कारेक्टखौ एटेम्प्ट खालामनो हाबानो काट अफआव ST हिसाबै चान्सआ दङ स' बेनोमोन लोगोफोर कारेन्ट एफेयार्स GKफोरखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायो जाहाथे एसेबो मिस जायै बायदि